फेसबुकआव लोगो मोन्दोंमोन। फेसबुकआव लोगो मोनलायबाय, गोसो थोलायबाय, दखानाव मेथाइफोर जालायबाय, रसगुल्ला जाबाय, बेबायदिनो सोरबा फेन्टा लोंबाय गरम बोथोरफोराव, बेबायदिनो खालामलायदोंमोन। नाथाय जोबथायाव बिसिखौ थगायबाय। सासे BSF जवानजों आरो सासे लकेलनि मानसिजों, जायबा लकेल मानसि बे गार' मानसि, BSFजों आरो बे गार' मानसिजों नांलाय खमलाय जानायाव BSFआ गार' मानसिखौ गावथारदों। बिनि सायावबो सावरायगोन। आरो लोगोसे उत्तर प्रदेशआव मोनसे जाथाय, बे जाथायानो जाहैबाय गावनि धोरोमखौ थगायनानै सासे सिख्लाखौ जुलि खालामनानै धोरोमाव बोस्लायनो, गावसिनि धोरोमाव बोस्लायनो नागिरदोंमोन, नाथाय हायासै, पुलिसजों हमजाबाय। बिनि सायावनो सावरायगोन। खुलुमबाय, नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। जायफोर बिथांमोनहा फेसबुक पेजाव नायगासिनो दङ, फेसबुक पेजखौ फल' खालाम। जायफोरा फल' खालामनो रोङा, आं खोन्थानि, फल' मोनसे अपसन दङ, बेहाय थुबानो जायो। आरो जायफोरा इउटुब चेनेलाव नायगासिनो दङ, इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम। दा जेयानो जादोला, जों दा सावरायनोसै। मानोना जोङो भिडिअ खालामनायाव सानसे गाहाम, साननै गाहाम टाइम नांगौ जायो, लिरनांगौ जायो, फरायनांगौ जायो। दा बेनिखायनो जायफोर बिथांमोना टाइमखौ मिथिगौ, बिथांमोना अननानै साबस्क्राइब खालामबानो जाबाय। अब्ला जों गिबियावनो सावरायगोन नैबे जोंनि बे सा सानजा भारताव जानाय जाथाय। सासे BSF आरो सासे गार' मानसि, बिसोर सानैनि गेजेराव मोनसे बाथ्राखौ लानानै नांलाय खमलाय जादोंमोन। आरो बेहाय नांलाय खमलाय जानायाव गार' मानसिया BSF जवानखौ बुदोंमोन, बा बे सानैजों बुलायनाय जादोंमोन। बेनि उनाव BSF जवाना गावनि जिउखौ रैखा खालामनो थाखाय गार' मानसिखौ गावथारदों। बे जाथाया जादों मेघालयआव। मेघालय रायजोनि इस्ट खासि हिल्स जिल्लानि सिङाव थानाय सेला गामियाव सासे BSF जवानजों गुलि गावजानानै सासे लकेलनि मानसिया थैदों। थैनाय सुबुंजों BSF जवानजों नांलाय खमलाय जादोंमोन। गावजानाय मानसिया BSF जवानखौ गाग्लोबदोंमोन आरो BSF जवाना गावनि जिउखौ रैखा खालामनो थाखाय बे जाथाया जादों, बा गावदों आरो गावनायाव थैदों। आरो बे जाथायनि उनाव थासारिया दुंहाव जादों। गावथारजानाय लकेलनि मानसिनि मुङा जाबाय आर्सेन एम माराक। दा बे जाथायनि सायाव पुलिसा नायबिजिरगासिनो दङ। दा बे BSFजों आरो लकेलनि मानसिजों बे जाथाया जालांबाय। दा बिदिनो गुबुन गुबुन जायगाफ्राव जादों जानो हागौ। सोरबा बिदिनो रौनिया हानजाफोरजों नांलायलायनाय जायो। दा बेहायनो बे जाथाया जाबाय। अब्ला दाना फैदो नेक्स्ट निउसाव। बे निउसआ उत्तर प्रदेशनि। उत्तर प्रदेशआव सासे सेंग्रा आरो सिख्लाजों फेसबुकआव लोगो मोनलायदोंमोन। फेसबुकआव लोगो मोनलायनायाव बिसोरो गोसो थोलायबाय। गोसो थोलायनानै बिसोर धोरोमखौ थगायलायबाय। हिन्जावआ थगायाखै, बा सिख्लाया थगायाखैमोन, हौवाया थगायदोंमोन आरो थगायनानै जुलि खालामदोंमोन। नाथाय जुलिनि उनावसो गुबै जाथाया सिगाङाव फैदों। जुलिनि उनाव बियो गावनि बिसिखौ गावनि धोरोमाव बोस्लायनो नागिरदोंमोन आरो जुलिनि उनाव बियो गावनि बिसिनि न'खरनिफ्राय धोन सम्पति दाबि खालामनानै गावनि बिसिखौ बुबाय थादोंमोन। उनाव बिसिया सहायनो हायाखै। आंखौ मानो थगायनानै लाबोनाय, आंखौ बिदि मानो खालामनांगौ, आंथ' नोंजों बिदिबा जुलि जायामोन, जोंथ' फेसबुकआवसो लोगो मोन्दोंमोन, बायदि बायदि राव बुंनानै सहायनो हायियाव बिसिया पुलिसनि केस होदों आरो पुलिसा दायनिगिरिखौ हमदों। दा बिदि जाथाया जोंनि आसामावबो जायो। माखासेफोरा नोंथांमोना मिडियायाव नुखाबाय जानांगौ, जायफोरा मिडिया नायो बा निउसफोर नायो मिथिखायो। उत्तर प्रदेशनि सोनबाद्रायाव सासे सुबुङा गावनि धोरोमखौ थगायनानै सासे सिख्लाखौ जुलि खालामखांनायनि उनाव हिन्जावखौ गावनि धोरोमाव सोलायनो थाखाय जर जबस्ति खालामबाय थानायनि जाहोनाव आरो जुलिनि उननिफ्रायनो हिन्जावनिफ्राय धोन सम्पति दाबि खालामनानै होआब्ला बुथारगोन होननानै सिगिना दोनबोनायनि थाखाय दायनिगिरिया पुलिसजों हमजादों। हमजानाय दायनिगिरिनि मुङा जाबाय रहान राय। रहान रायआ गावनि बिसिखौ फेसबुकआव लोगो मोन्दोंमोन आरो बे साननि गेजेराव गोसो थोलायदोंमोन। बिनि उनावनो बे जाथाया जादों। बिसिया पुलिसनि केस होआब्ला बे हमजानाय नङामोन। नाथाय बिसिखौ बाख्नायनांगोन, बिसिया सहायनो हायाखैमोन, बेनिखायनो पुलिसनि केस होबाय। दा बेफोरनोमोन खौरांफोरा। जायफोर बिथांमोना मोजां मोनदों लाइक खालामबानो जाबाय। गोजोन्थों, एसेनोसै। जय बर' हारिनि।